बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ सा सानजा भारतआव फिन गोब्राब अखा हानायनि सम्भावना। भारतारि बोथोर बिगियाननि बादिब्ला सा सानजा भारतआव फैगौ सानथाम सानब्रैयाव गोब्राब अखा हागोन। फैगौ 2 जुनसिम आसाम, मेघालय, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, अरुणाचल प्रदेश आरो त्रिपुरायाव गोब्राब अखा हानायनि सम्भावना दं होनना भारतारि बोथोर बिगियाना मिथिहोयो। मोनसे गोजोनथाव रादाब। बारग' NDFB आफादगिरि थामहिनबा बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि डक्टर थिरेन बर' बिथाङा बान्था मोननो हानानै बर' हारिखौ गोग्गा होदों। डक्टर थिरेन बर' बिथाङा भारत गौरबश्री सम्मान परिषद बान्थाखौ मोननो हादों। मैया भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि अश'का हटेलाव बे बान्थाखौ डक्टर थिरेन बर' बिथाङा आजावो। मख'नो गोनांदि बे भारत गौरबश्री सम्मान परिषद बान्थाखौ डक्टरेट बिमुं मोनखांनाय सन्मान गोनां सुबुंफोरनो होनाय जायो। बनसुनि गेदेर खहा। बर'नि गोदान फरायसा आफाद बनसुनि बुंथिगिरि रंगल बर'आ एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाव बिथांनि फारसे आथिङा नोरजिया जाबाय, जायनि थाखाय बिथाङा बनसुनिफ्राय गावनि बिबानखौ हगारबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि आथिं फारसेया अपारेसन जाबाय। लोगोसे मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि फारसे आथिङा आबुङै नोरजिया जाबाय। बिथांनि आथिं फारसेखौ GMCHआव डक्टरजों फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे खेबजों बिथांनि अपारेशना फारियै खननै जाबाय। थांनाय 13 मे खालाराव क'क्राझार सालाकाटि ओनसोलाव सासे बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना फट' आरो भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामग्रा दायनिगिरि मुजिदपारा गामिनि आमिर हामजाखौ दिनै पुलिसा हमबाय। गोबां आफाद गौथुमफोरा सोमावसारनानै हमनो दाबि खालामबाय थानायनि उनावसो दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमनो हाबाय। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला आमिर हामजाया सासे उन्दै बर' हिन्जावसाखौ गावनि मोजां मोननाय जेयाव फोनांनानै जिनाहारि खालामना भिडिअ आरो फट' ससियेल मिडियायाव भाइरेल खालामो। फट' आरो भिडिअआ भाइरेल जानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनानै हिन्जावसानि न'खरनो फोरमायनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैयो। बिनि उनाव क'क्राझार पुलिस थानायाव हिन्जावसानि न'खरा FIR थिसनदोंमोनब्लाबो दायनिगिरिया खारखोमाना थानायनि थाखाय हमनो हायाखैमोन आरो दिनै आमिर हामजाखौ पुलिसा हमनो हाबाय। नेपालाव मैया फुंनिफ्राय गोमानानै थानाय सा 22 पेसेन्जार गोनां तारा एयार उरां जाहाजखौ बोखांनो हाबाय। बे उरां जाहाजआ क्रास जायो। दासिम सा 16 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय आरो गुबुन सा 6 सुबुंफोरनि गोथै देहाखौ नागिरगासिनो। मख'नो गोनांदि बे सा 22 पेसेन्जारनि गेजेराव सा 4आ भारतनि नोगोरारि आरो सा 3आ जापाननि नोगोरारि। मुस्तां जिल्लानि तासांआव बे उरां जाहाजआ क्रास जानानै थेर बेथेर जानायखौ मोननो हायो होनना नेपाल आर्मिया मिथिहोयो। बे उरां जाहाजनि क्रास जानायाव गासै सा 22 पेसेन्जारफोरनि जिउ गोमायो। बे सा 22 पेसेन्जारनि मादाव दासिम सा 16निल' गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। COVID-19 जों बिमा-बिफा खोमानांनाय उन्दै गथ'फोरनो दानफायाव राङारि अनसुंथाइ फोसावदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा COVID-19 जों बिमा-बिफा खोमानांनाय उन्दै गथ'फोरनो दानफायाव 4,000 राङै होनो फोसावनाय जायो। PM केयार्सनि गेजेरजों COVID-19 जों बिमा-बिफा खोमानांनाय उन्दै गथ'फोरनो दानफायाव 4,000 राङै होनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फोसावना होयो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि गोजौ सोलोंथाइ प्रफेशनेल कर्सनि थाखाय सोलोंथाइ लननि नांगौ जायोब्ला बेखौ PM केयार्सआ मदद खालामगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।